जानो सान्दों आगै ओरै बाहां ओरै नोंनाव गोसो बाहां हरै बेनाव गोसो बाहां बारा बारगोन गेवलां गेवथां जेरावहाय बाहायगोन बाजै जारौ बिनि खावलायावहाय जानो सानाखै आङो बे जोनोमाव बाजै रामोनदा गोसो थोलायनायाव जागोन आं बयनिबो बाजै अनसुला गोदान फैलायगोन गोसो थोलायनाया थाबाय थागोन गोदान गोदान सिख्लाफोर आरोबाव जोनोम मोनबावगोन समा दाबो बाराखै आंबो दाबोथ' बोरायाखै गोसो जाब्ला लागोन बाजै इउर'पियान रासियान महर आरो मुस्रिया दानि जुगावलाय जाहोआखै जायनाव दङ पकेटाव बेनावनो दङ कन्टेक्टआव सारा बुहुमाव नागिरहैजोबगोन खना खनलायाव थाखोमानायखौ नायना फैग्रोगोन बासिनानै माइरं बायदि सालिगोन माइगाब बायदि गोदि गोलाखौ दिलिट मारिगोन बासिनानै माइरं बायदि सालिगोन माइगाब बायदि गोदि गोलाखौ दिलिट मारिगोन